हेल' रायजो राजा नोंथांमोन, दिनै मोनसे घटना जादों। थारमानि बे जों लागो साउथ गसखाथानि हादुं ब्रह्म, नाम मोजां रनसाय ब्रह्म होनो, बिनि गारि लेखाया गोमानानै दं आरोखि। बियो मानि जोंखौ थिथागुरिसिम लायनो थांदोंमोन। जों सालथेनि न'आव दंमोन नालाय, गारि एक्सिडेन्ट जानाय मानसिखौ जोङो बिदाय होनो थांदोंमोन। ओमफ्राय दाना बे जोंखौ हाखु दाखु लायनो थांनायाव, टाउन थिथागुरिसिम लायनो थांनायाव मानि लामायाव बिनि मानि बेगआ गदोंनो। मानि बेगावहाय 900 थाखा फैसा दंमोन। दा बे 900 थाखाबो दं आरो गारि लेखाया लाइसेन्सआ बावनो दं आरोखि। दा बेखौ सोरबाफोर मोनफ्लांबायोबा, बे जों लागोनिनो सोरबाफोर खाथि खालायाव मोनदोंबा बिथांनो हरफिननांगोन। फैसाखौ नाङा, गारि लेखाखौल' हर। आरो सोरबाफोर टट' सालायग्रा, लामा थाबायग्राफोर मोनदोंबा अननानै हरफिन आरोखि गारि लेखाखौ। फैसाखौ हराबाबो जायो। जाय बेक्तिफ्रा मोनदों थाबैनो हर आरोखि। आरो गावजों गाव शेयार खालामलाय, गावजों गाव हेल्प होलाय। सोरबा सोरबा फेसबुकफ्राव हगारना हो। बिथांखौ मिथिखायो, रावबो मिथियै गैखाया, रनसाय ब्रह्मखौ, हादुंखौ। दा बिथाङा जोंखौ हाखु दाखु लायनो थांनायावनो बिथांनि मानि बेगआ लामायाव गलांदों। टाउनाव गखो ना गामिनि लामायाव गखो बेखौ मिथि मोनला आरोखि। जाय बेक्तिया मोनदों अननानै फैसाखौ लानानै मानि माबाखौ, गारि लेखाखौ हरफिनबानो जाबाय। टट'नि गारि लाइसेन्स आरोखि। सोरबाफोर मोनफ्लांबायदोंबा, जोंनि खोला गसखाथानि हादुं ब्रह्म होनो, रनसाय नाम मोजाङा। गोजोन्थों।